गोदान बोसोराव रंजालि बैसागुनि खुंफुंनाय हाबाफारि बे हाबाफारि बायदिनो जोंहा सेथि हाबाफारि बायदियै जोंहा फिरफिला उरायहोनाय हाबाफारि दङ। बे फिरफिला उरायहोनाय हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जोंनि आस्राबारि गामिनि मानगोनां गाहाय मानगोनां आफादगिरि आरो बेजों लोगोसे नेहाथारि आरो साफ्रोमबो बिबानाव थानाय गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन आरो बेनिफ्राय जोंनि आस्राबारि दा लोगो लोगो जोङो बिथांखौ आफादगिरि बिथांखौ फिरफिलाखौ उरायहोनो थाखाय आङो गुरै खावलायनाय थाबाय। लोगोसे बे हाबाफारिखौनो मदद होफानो थाखाय आङो सोमदोन बसुमतारीखौ आङो खावलायबावबाय। अब्ला बे हाबाफारिखौ हेफाजाब होफानो थाखाय आङो नेरसोन बसुमतारीखौ खावलायनाय थाबाय। आरो जोंनि हाबाफारिखौ जोङो आवगायलांनो हाथों। आङो बेखिनिखौ बुंनानै दिनैनि आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। ओंखारबोनो हाया दासो देलायदों फुंनिफ्रायनो संनानैसो ओंखारबोनो हादों सोलोंनांगौ दं गिबियाव दा बेखौ गेलेनो थाखाय जोङो उन्दै उन्दै गथ'फोरजों लोगोसे बेवहाय बोराय बुरै बोसोरनि माखासे टेलेन्ट बेफोरखौ बाहायनानै जाहाथे गावबा गावनि मुंखौ गोजौ फारसे लांनो थाखाय साफ्रोमबो मिजिं लायो। बे मिजिङानो जाहैबाय जोंहा गावनि मोनसे थांना थानाय बयबो आखाइ खबना हो। खारनाय बादायलायदों। लागो वा जेबो